हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ मोनसे ब्लग भिडिअ नङा दे रायजोफोर। आं मोनसे बे भिडिअखौ लाबोनो गोनां गैयामोन। बेखौ आं सासे मानसिनि कमेन्टनि थाखायसो लानानै फैदों। केरन वारी नामा बिथांनि थाखाय लाना फैदों आं। केरन वारी बिथाङा माने एकदम माबायदि कमेन्ट खालामदों नोंथांमोना सिगां बिनि कमेन्टखौ नायनानै लाग्रोदो। दा नोंथांमोनाबो बे बिथां केरन वारी बिथांनि कमेन्टखौ नुखाबाय जानांगौ, फरायनानै मोजाङै फरायनानै नायखाबाय जानांगौ। बिथाङा मा होनदों? बिथाङा होनदों दि नोंनाव दुखु गैया, भिडिअ बानायनायावसो गोसो होदोंमोन नों। बै समाव सायावल' दुखु बानायफ्लादोंमोन नों बै समाव। बेखायनो अन्थाव बाथाव फिसाखौ गावनि इउटुब चेनेलाव थांखानाय गथ'खौ हगारना फैसा खामायनो सानदों नों। नोंथांमोना नुबायना मा होनदों बे बिथाङा? दा बेखौ रागा जोंनांगौ ना मा होननांगौ? बिथाङा जेन'बा बिथां केरन वारी नों नुदों नामा? नोंथाङा नुदों नामा जे जों खस्थ' खालामदों ना खालामाखै, जोंनाव दुखु दं ना गैया, नों मा प्रुफ होनो हायो? नोंथाङा मिथिगौ ना जों 1.5 बोसोर हस्पिटालाव माबायदि जोङो भुगिनांनानै दङमोन, माबायदि खस्थ' खालामनांदोंमोन? नोंथाङा नुदोंना जोंखौ? जोङो हस्पिटालाव बेसेबां भुगिनांनानै दङमोन नोंथाङा नुदों नामा? जोंनि खस्थ' खालामनायखौ, जोंनि हा हु फाननायखौ नों नुदों नामा? जोंनि गाबनाय मिनिनायखौ नों नुदों नामा थांनानै? नोंथाङा प्रुफ होनो हायो नामा? आरो नोंथाङा दि बे बुंदों गावनि इउटुब चेनेलाव होनानै फैसा खामायनो सानदों, नोंथाङा दि बुंदों जेन'बा बियो आंनि फिसा, आं इउटुबाव नोंथांमोननो देखायदों नङा होमबा? नोंथांमोननो आं देखायदोंसो बिदि बेमार जादों होननानै, जाहाथे रावनावबो दाजा होननानै। जेन'बा थांखांनाय गथ'खौ होबाय थादों होनदों। जेन'बा थांखांनाय गथ'बा माने इउटुबाव होनो मोना नामा? थैखानाय बा इउटुबाव होनो मोना नामा? नोंथांनि न'खराव जेन'बा बिदि बेमारफ्रा जायाखै जानांगौ, हयथ'बा जायाखै जानांगौ नोंथांनि न'खराव। दा जोंनियाव जादों, जोंनियाव जानायखौ जों बयनोबो शेयार खालामदों नङा होमबा? जाहाथे गुबुननि न'खरफ्रावबो दाजाथों होननानै, बेफोरबायदि दाजाथों होननानै। नोंथाङा जोंखौ जेन'बा बुंनाय बायदिबा नोंथाङा जोंखौ केयारलेस बायदि बुंदों नङा होमबा? जों बेसेबां केयार खालामदों नों नुदों नामा? जोङो सासे डाक्टार बा अजा जों खोनास्लाबनो मोनामोन लांनाया। नैबे अजानाव लाबो होनबानो जों लानानै थाङोमोन, नैबे अजानाव लां होनबानो जों लानानै थाङोमोन। नोंथाङा दि एकदम बिराद मोजाङै आसानिस एकदम कमेन्ट खालामबाय नोंथाङा। भिडिअखौ नोङो भिडिअफोरखौ मोजां नायालासिनो एकदम जा मोजां मोनसे बे नानि थैखांनायनि उनाव जे आं बेखौ सर्ट भिडिअ मोनसे फिसा सर्ट क्लिप हगारदोंमोन, बेखौनो नायनानै नोंथाङा दि एकदम बेबायदि कमेन्ट खालामबाय नङा होमबा? नोंथांनि न'खराव जायोबा नोंथाङा बुजि मोनगोन, दा नोंथाङा बुजि मोनथ'नाय नङा। नोंथाङा हयथ'बा भिडिअखौ नायगासिनो जानांगौ दासिमावबो। नोंथाङा भिडिअखौ नायोब्ला मोजाङै नायनानै लाग्रो आरो जों गथ'खौ माबायदि अनोमोन, माबायदि जोङो बेसे गोजानाव लांनांदोंमोन, नोंथाङा बेखौ नायनानै लाग्रो आरो बेनि उनाव कमेन्ट खालाम भिडिअफोराव। भिडिअफोरखौ मोजां नायजोबालासिनो नोंथाङा मालाबाबो कमेन्ट दा खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायग्रो, बिनि उनाव कमेन्टखौ खालाम। आरो नोंथाङा मा होनबावदों आं बयनोबो फरायना खिथानि। आरो नोंथाङा होनबावदों नै, नों भिडिअआव सोमावना देखायखादोंसो रायजोफोरखौ इउटुबाव देखायनो होनना। नोंथाङा दि सोमावनायनि खोथा बुंदों, आं मा बुस्थुखौ सोमावना देखायदों दे? नोंथाङा प्रुफ होनानै देखायदो। मा बुस्थुखौ आं सोमावना देखाया? नोंथाङा बिनि प्रुफखौ हरदो आरो कमेन्ट खालामनानै खिथाहरफिनदो नोंथाङा। ओमफ्राय नोंथाङा आरो मोनसे बुंबावदों नै, नों बेफोरबायदि आखलखौ गार नों साला। आं मा आखल गाज्रि मावदों जेन'बा? नोंथाङा बेखौ बुंहरनो हागोन नामा? आं मा आखल गाज्रि मावदों? जेन'बा बे आंनि गथ'नि थैनाय मानायनि भिडिअफोरखौ हगारनायानो आंनि आखल नामा? बेखौनो आखल गाज्रि होनदों नामा नोंलाय? नोंनाव मा आखल दं नों खिथाहरदो। नों मा बुस्थुखौ आखल गाज्रि नुदों बेखौ खिथाहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै। दा आरो
रायजो राजाफोर आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना बे बिथां किरण वारीनि कमेन्टखौ नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। बिथाङा दि माबायदि बुंदों नोंथांमोनाबो कमेन्टखौ मोजां फरायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो आं नोंथांमोननोबो फरायनानै खिथाखाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन एसेनोसै।